खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गिबि खौराङाव दङ फिन आरोबाव उदालगुरिनि माजबादाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। जाय जाथाया बर' समाजावनो जादों। गोबां समफोरावनो थास्रि बिस्रि बुथारनाय जाथायफोरखौ जों खोनानो मोनबाय थायो, जेराव इनायै गोबौ हाथियारजों गाग्लोबना बुथारनाय, माब्लाबा गावथारनाय, गावनि नखरनि सोमोन्दो गोनां सुबुंफोरखौनो गाग्लोबनाय जाथाय बायदि बायदि जाथाय जानायखौ जों सम सम खोनानो मोनबाय थायो। बेबायदिनो माजबादाव सासे 45 बोसोर बैसोनि बर' आइजोखौ गोदोना हाफ्लंनानै खास्रि बिस्रियै बुथारदों। गावनि फिसायानो बुथारदों होनना बे समाव मिथिनो मोन्दों। जाथाय खालामग्रा गुबै दायनिगिरिया जाथायखौ खालामखांनानै खारखोमानो नाजादोंब्लाबो माजबाद पुलिसा हमनो हाबाय। जाथायनि बागै दासिमबो रोखा जायाखै दि बे जाथाया माबोरै आरो मानो जानो मोनखो। बेराफारसेथिं फिसायखौ हमनानै दासान्दि माजबाद पुलिसा गोख्रोङै नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। फिन आरोबाव आसामाव एभिक्सन खालामदों। दरं जिल्लायाव एभिक्सन खालामदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। जों मिथिगौ आसामाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्रा मुसलमान एबा माइनरिटि सुबुंफोरखौ आरोबाव एभिक्सन खालामगोन होननानै गिबि मन्थ्रिया खोन्थाखानाय बादियै बेबायदिनो कामरुप जिल्ला आरो दरं जिल्लायावबो खालामदों एभिक्सन। आरोबाव आसामाव एभिक्सन खालामनो थियारि खालामदों होनना आरोबाव मिथिनो मोनबावदों दि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायखानाय एबा खोन्थाखानाय बादियै दाब दाब जायगायाव एभिक्सन खालामनायखौ जागायदों। बेबायदिनो आसामाव गोदान सोरखार दानाय लोगो लोगोनो आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ थामहिनबा दखल खालामनानै थानाय गासैखौबो एभिक्सन खालामनाय जागोन होनना खोथा बुंदोंमोन। बेराफारसेथिं बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला फैबाय थानाय समफोराव बिटिसिआवबो एभिक्सन खालामगोन नामा? बेबाराव बर' एबा ट्राइबेलफोराबो बारग'नाय नङा नामा? जेराव ट्राइबेलफोरखौबो एभिक्सन खालामगोन नामा? बेयो मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। मख'जाथावदि बिटिसिआवबो गोबां माइनरिटि सुबुंफोरा बर' जायगायाव एबा 6 सिडुल ओनसोलाव हा आवग्रिनानै दं। बिसोरखौ जुदि एभिक्सन खालामनाय जागायोब्ला बर' एबा ट्राइबेलफोराबो होखार जानो हागौ। बेराफारसेथिं बिटिसिआव माइनरिटि हारिनि सुबुंफोरखौ एभिक्सन खालामनांगौनि दाबिजों गोबां खेब बिटिसि सोरखार आरो बिटिसि हाग्रा बिफानखौ खावलायबोबाय थादों। आर'जलाइ गथायबोदों बिटिसि हाग्रा बिफाननोबो एभिक्सन खालामनांगौनि थाखाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया गोबां खेब गारां दिखांबोबाय थादों। बेबादिनो बिटिसिनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि 3,49,000 बिगा हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानायफोरखौ होखारनांगौनि दाबिजों क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोसोखां बिलाइ गथायनायबो जानानै थांबाय, जेराव दिनैसिमबो सोरखारा जेबो राहा लायाखै होनना गोख्रों दाबि खालामनानै बुंथिदोंमोन बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया। थांनाय सानखालि गुवाहाटी नोगोरमायाव गंसे भारा न'नि खथायाव सासे बर' सिख्ला सुस्मिता बसुमतारीनि थैनाय, जाय 29 बोसोर बैसोनिमोन, जेराव जिउ गैयै थासारियाव देहाखौ बोखांनो मोननाय जायो। थैनाय सुबुंखौ एबा लाइमोनखौ उदालगुरि जिल्ला उत्तर नलबारि गामिनि होनना सिनायथिनाय जादोंमोन। दासान्दि समाजारि बिजोङाव गोबां खेब सावरायजानाय फोसावनायखौ नुनो मोन्दों दि उदालगुरि जिल्लाजों लोगोसे बे समाव सुस्मिता बसुमतारीनि नखराव दुखुनि साया साग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि गुवाहाटीनि बेलटला ओनसोलाव भारा लानानै बयफ्रेन्डजों जयै थानाय सुस्मिता बसुमतारीया सोमोनांथाव थासारियाव थैदों। बे जाथायखौ नखरनि सुबुंफोरा गोरलैयै गनायना लानो हायाखै। नखरनि सुबुंफोरा दाबि खालामदों दि बे जाथाया बुथारनाय आरो बेनि गुबै दायनिगिरिखौ हमनानै साजा होनो, फासिनि साजा होनो थाखाय दाबि खालामदों। नखरनि सोद्रोमाफोरनि बायदिब्ला सुस्मिताया अनिल आकाश प्रसाद मुंनि सासे लाइमोन सेंग्राजों जयै दंमोन। बे जाथायाव संदाननानै नायबिजिरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा हातिगाव पुलिस थानायाव एफआइआर थिसनबाय। बेराफारसेथिं दासान्दि पुलिसनि नायबिजिरनाय सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। दिनैनिफ्राय जागायगोन फुटबल फिफा वर्ल्ड काप 2026आ। बेखेवजेननाय गेलेनाया मेक्सिक'नि इस्टेडिय' एजटेकायाव जागोन। बेखेवजेननाय बादायनाया ग्रुप ए नि मेक्सिक' आरो खोला आफ्रिकानि गेजेराव जागोन। बेखेवनाय हाबाफारियाव मुंदांखा पप मेथाइ खनगिरि शाकिराया दाय दाय मेथाइखौ खनगोन आरो बिथांजोआ बेखेवगोन। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।
गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन गोजोन्थों।